दिनैहाय आं 22 नं दरंगाजुलि समस्तिनि बिजाथि हिसाबै नमिनेशन गथायगोन आरो बे हिसाबै जोंनि धोरोमनि रीति नियम खान्थि बायदियै आङो दिनैहाय गिबि खेबनि हाबाफारि बाथौ थानसालियाव आरज गाबनानै हाबाफारि हिसाबै आङो जागायजेनदों आंनि नमिनेशननि हाबाफारिखौ। दा बेवहाय आं फोथायो जोंनि दिनैनि जि नमिनेशन गथायनाय जि गोजोन खामानि हाबाफारि बियो मोजाङै मोजां जोबनानै थांगोन आरो रायजो राजाफोरनिफ्राय आङो रोजा रोजा दिनैहाय अनसायनाय मोनदों आरो फैबाय थानाय समावबो जों दरंगाजुलि समस्तियाव गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि जि अनसायनाय बोर सानस्रिनाय बेखौ लानानै जोङो 100% दरंगाजुलि समस्तिनिफ्राय UPPL हान्जाया दिनैहाय जों देरहासार जानो हागोन। दिनै आङो जिहेतु स्टेन्डिं MLA स्टेन्डिं MLA हिसाबै दिनैहाय तामुलपुर समस्तियाव दङ, थेवब्लाबो जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि हान्जानिफ्राय दिनै आंखौ 26 नं दरंगाजुलियाव MCLA हिसाबै बिजाथि दैथायहरदों जाहाथे जों रायजो राजाफोरनिफ्राय मोजां खामानि मावनो हायो। दा बे हिसाबै आङो रोखा फोथायनाय दङ जे 2025 मायथाइनि 22 सेप्तेम्बराव जानो गोनां जे बिसायख'थि बेयाव दारांगाजुलियावल' नङा जिखिनि जोंनि समस्तिफोराव जोङो केन्डिडेट होदों दिनै 30टा सिट लानानै जोङो मेजरिटि लानानै UPPL दोलोआ 26 सेप्तेम्बराव जोङो मा होनदों सरकार दानो थांगासिनो दङ। दा बेखायनो दरंगाजुलि समस्तिनि गुबुन गुबुन हारि हारिसानि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन मेलेमजिबि सानसुमै सुबुंफोर आं गासैखौबो आंनिफ्राय आरज गाबनाय थाबाय आरो बयनिफ्रायबो बोर सानस्रिनाय मिजिंथिनाय थाबाय।